दिनै जोङो रौता पुलिस थानानि खाथियाव जोङो सेन्ट्रेल बनसुनि जानानै जे डिम्बेश्वर मुसाहारिखौ जे ब्रुटेलि मार्डार खालामदों बेखौ जोङो दिनै बनसुनि जानानै कन्डेम खालामो। जे जाथाया जादों दैफांकुथि रौता पुलिस थानानि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डाराव जादों। बेवहाय माखासे पुलिस पार्सनेल्सफ्रा 24 फेब्रुवारियाव 24 तारिख फेब्रुवारियाव केनाराम बसुमतारीनि नामाव जे डिम्बेश्वर बसुमतारीखौ डिम्बेश्वर मुसाहारिखौ जे ब्रुटेलि मार्डार खालामलाङो बे जाथाया बिराद अयनाय जादों। इनजास्टिस इनहिउमेन होननानै अमानबता होननानै जों मानि थाखाय बुंनांगोन होनोब्ला दासिमबो बिथांनि देहाखौ सहखौ दासिमबो घर परियालनो न'खरनि परियाल मेम्बार्सफोरनो गथायनानै होआखै पुलिस पार्सनेल्सफ्रा। दा दिनै जोङो बनसुनि जानानै रौता थानायाव जोङो डिम्बेश्वर मुसाहारिखौ जे फेक एनकाउन्टार खालामदों बिनि एगेन्स्टै जोङो न'खर परियालजों लोगोसे लानानै जोङो बनसुजों लोगोसे लानानै जोङो एफआइआर होफैदों। जे जों एफआइआराव बेखौनो लिरदों जे डिम्बेश्वर मुसाहारि बिथाङा सासे सिडुल ट्राइब मानसि आरो बिनि देहाखौ जेरेखम इउपिनि हाथ्रास केस जादोंमोन जेराव देहाखौ सासे गथ'खौ रेप खालामनानै जे बेखौ खेबसेनो फबनानै सावनानै जे बिनि देहाखौ नस्थ' खालामदों, थिग बेबायदिनो डिम्बेश्वर मुसाहारिनि डेड बडिखौ दासिमबो हरनाय जायाखै। बेयाव माबा मोनसे कनस्पिरेसि दङ नामा? दा पुलिस प्रसासननि माबा मोनसे कनस्पिरेसि दङ नामा? बे सोंलुआ बे कुइसना एराइज जादों आरो दिनै पाब्लिकफ्रा ओरैबायदि एजिटेट जादों बे घटनाखौ खोनानानै जे पाब्लिकफ्रा गिख्रंनाय फैदों, पाब्लिकफ्रा मुगैनाय फैदों जे पुलिस प्रसासना जाय जोंखौ प्रटेक्ट खालामनांगौ, जोंखौ प्रटेक्सन होनांगौ, बिसोरो बेबायदि ब्रुटेलिटियाव थांनो हायो नामा? दा बे सोंलुआ पाब्लिकफोरनाव फैदों। दा पाब्लिकखौ कनफिडेन्सआव लानो थाखाय पुलिस प्रसासना बे केसखौ सिरियासलि लानांगोन आरो गावसिनि जे पुलिस पार्सनेल गावसिनि डिपार्टमेन्टआवनो जे इनभेस्टिगेसन जागोन बेखौ मोजाङै सिरियासलि इनभेस्टिगेसनखौ खालामनांगोन आरो सिडुल ट्राइब एन्ड सिडुल कास्ट एट्रसिटिस एक्ट जे दङ 1989नि बेखौ इमप्लिमेन्ट खालामनानै बेखौ नोजोर बोनानै बिनि सेक्सनफोरखौ नोजोर बोनानै बे केसखौ जाहाथे दैदेनलांथों जों बेखौनो आसा खालामदों। आरो प्लास मैया जे जोंनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ मिनिस्टार अफ आसाम बियो जे खोथा बुंलांखादों जे बिथाङा जे खोथा बुंलांखादों जे इनभेस्टिगेसन जानांगौबा गावहाबो माने हेल्प खालामगोन होननानै। दा जोंनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मानिफ्रायबो जोङो हेल्प लुगैदों जे इनभेस्टिगेसनखौ प्रपार उइदाउट एनि बायास जे जोंनि जास्टिस लेडि जास्टिसनि मेगना खाथेनाय सेर लानानै जे थायो बिनि अर्थआनो जाहैबाय जे रावजोंबो बायासनेस गैयै, जास्टिसा रावखौबो बायास खालामा, बियो जास्टिसानो आनबायास होननानै जे बुंदों जे पुलिसबाबो बेहा ल'नि आन्डाराव बियो इकुवेल आरो सोरबा कमन मानसि डिम्बेश्वर मुसाहारि बायदि जाय सोल ब्रेड आर्नार जाय हारसिङै न'खराव खामायनानै जे जाहोदोंमोन फिसा साथामखौ बिसि सासेखौ, दा बेफोरबायदिनि थाखायबो ल'आ जे इकुवेल होननानै जोंनो देखायो। जों बनसुआ बेखौनो डिमान्ड खालामो। दिनैथ' रौता पुलिसनि जे माने मेन अफिसार इनचार्ज बियो जे जोंनो मोजां माबा होदों, आसा होदों जे एफआइआरखौ रेजिस्टार खालामगोन आरो एट्रसिटिस एक्टनि आन्डारावनो केसखौ रेजिस्टार खालामगोन होननानै। प्लास जोङो दिनै डिसि
जोंनि मानगोनां डिसिनाव डिपुटि कमिशनारनाव जों थांगोन आरो थांनानै जे देहा सहखौ जे डेड बडिखौ थाबैनो गथायना होयो दिनै जाबाय दा 4:30 जाबाय मैयानिफ्रायनो फेमिलि मेम्बार्सफ्रा दाखालिनिफ्रायनो फेमिलि मेम्बार्सफ्रा डेड बडिखौ बिगासिनो जे रिआइडेन्टिफाइ खालामनानै रिपस्टमर्टमबो खालामनांगौ रिआइडेन्टिफाइ खालामनानै जे देहाखौ हरदो जाहाथे फरियालफ्रा गावसिनि धोरोम आरो गावसिनि माबाजों बेखौ माबा होनो हायो फिउनारेल होनो हायो आरो दा जाहाथे बिनि आत्माया सान्ति मोनथों होननानै बेखौ जोङो डिसिनाव डिमान्ड खालामनो दा थांगासिनो दङ आरो जोङो एसपि सारजोंबो दिनै रायज्लायगोन एसपि सारखौबो जोङो रिकुवेस्ट खालामगोन जे केसखौ सिरियासलि माने जे स्पेसियेल कर्ट आन्डार दा स्पेसियेल ल जे दङ शिडिउल कास्ट एन्ड शिडिउल ट्राइब एट्रसिटिस एक्ट बिनि बे स्पेसियेल ल'आ जों स्पेसियेल मानसिफोरनि थाखाय जों स्पेसियेल ट्राइब्सफोरनि थाखाय माने शिडिउल ट्राइब्सफोरनि थाखाय जों थागिबिफोरनि थाखाय जों थागिबि हिसाबै जों स्पेसियेल नालाय स्पेसियेल इनभेस्टिगेसन जानांगौ स्पेसियेल कर्टआव जानांगौ स्पेसियेल ल'जों जोंनि इनभेस्टिगेसना थांबाय थानांगौ जों बेखौनो लुगैदों आरो दा जों बेखौनो एसपि सारनिसिम जों बेखौ बुंनो थाखाय थांनो नागिरदों बिदिबा दिनैबो गोदै सहखौ बोखांनाय जादों नामा दिनै जोंथ' नाजागोन दिनै जोङो जुदि दिनै जायाबा गाबोनहाय लोब लोब मानसिफोर फैगोन आरो जोङो मजबुर जागोन आरो जोङो बायद्ध'था जागोन जे जोङो आरोबाव खेबसेबाव राजा लामायाव ओंखारनांगौनि जोङो बायद्ध' जागोन जुदि दिनै गोथै सहखौ हराबा